गमामायैनो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै दमदमा आनसलिक कलेजनि बर' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटि बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सानखौ जे फरायसा सान हिसाबै बिथांमोना आसाम सरकारनि मोनसे डिक्लेरेसन मर्मे दिनै बेयाव गासैबो फरायसाफ्रा ज' जालायनानै फालिदों। बाहाय बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाम्फायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै आंखौ लेंहरदों। ओंखायनो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै गासै बर' फरायसाफोरजों लोगोसे बाहाय बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटिनि आफादगिरि नेहाथारि गासै आरो सोद्रोमाफोर आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो क'अपारेट खालामदों। गमामायैनो गोजोनथाव बाथ्रा। आं सानो बे गासै जोंनि बे बर' फरायसाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौ दिनै गोसोखांदों। बे हिसाबै बिथांनि आदर्शजों गासैबो आवगायलांगोन आं बेखौनो मिजिंथियो। खुलुमबाय। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान आरो बे दिनैनि जि गोथार जोनोम सान बे हाबाफारिखौ लानानै जों दमदमा आनसलिक कलेज बर' फरायसा थुनलाइयारि आफादाबो मोजां मोनसे डिसिप्लिन आब्रुथि गोनां जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे नन भायलेन्स बे मोनसे गान्धीनि मोनसे आदर्श दं। बिथाङा जिहेतु फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन आरो बिथाङा हारिनि बागै सिमां नुदोंमोन जे बर'हा गेरेमसा हारि मोननांगौ। बेखौ लानानै जों दिनै फरायसा बिथांमोनाबो लैहोरजों गोबां मोनसे बिफां गायनायनिफ्राय लानानै मुंख्लंखौ गोसोखांनायनिफ्राय लानानै आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मुसुखायाव बिबार बावनानै बिथांखौ गोसोखांनानै जों अरायबो मोनसे दिनैनि जि गोथार जोनोम सान बेखौ जों फालिदों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।